क्लास 9 निफ्रायनो मोजां मोनफ्लेलायनानै हाबा जानाय ओरैबायदि नुयो बिसोरखौ जेन ओरैबायदि अनलायनो हागोन आरो नाथाय मानोथो सासे गथ'नि उनावनो लाना खारलायखो गाव गोसो थोफ्लेनानै लाबोनाय सिख्लाखौ माबोरै गारनानै थांनो हाखो गाव मोजां मोनफ्लेनानै थांनाय सेंग्राजोखौ माबोरैहाय गारनानै थांनो हाखो मोनथिगौ ने खारनखौ मानो इसेबां न'खर बायदों सिगाङावबा बिदि नुवाखैमोन बिमा बिफायासो ब्रा लाबोना होफैनायमोन गथ' गथाय खांबाय फिसा फिसौ खांबाय ग्रें ग्रें रायजो जालांबाय सिगांनियाब्ला ओरैबो हाबा दङमोन माथो सिगां नोंसोरनिजों दङना गैयामोनथाय जोंनि उदालगुरिजों बोनाय हाबा दङ गामियाव सोरबा सिख्ला मोजां आलासि जाफैब्ला सिख्लानावबो सोङा सेंग्रानावबो सोङा न'निफोराथ' लायनानै बोनानै लाबोबाय बेयावनो हाबा जाबाय बेबो दंमोन सिगाङावहाय अब्लाबो बिसोरबो रुजु रायजो जाबाय दानाबा गावनि पसन गावनि चयस गाव अननो हानाय मोजां मोननो हानाय सिख्लाजों दाना हाबा जायो नाथाय न'खरफोरा मानो जोराखै मानो न'खर बानायनो हायाखै बेनि खारनखौ मिथिगौ आं मिथिगौ मोनसे इसोरा जोंखौ हाबानि समाव आशीर्बाद होनो हायाखै जोंनि हाबा जानाया इसोरनि इच्छा बायदि नङैखाय दहाय आंथ' सेंग्राखौबो नुवासै सिख्लाखौबो नुवासै खिन्थु पास्टरखौ नुबाय आरो हाबा जागोन सेंग्रानिख्रुइबो गावासो खुसिसिन बायदि नुबाय आङो बिथिं आं पास्टरखौल'सो नुदों नालाय जायहा हाबा जागोन बे सेंग्राखौथ' नुहुराखिसै बेसेबां गोजोन बेसेबां खुसि पास्टरा बुंदों जा खुसि होननानै खिन्थु बिनिख्रुइबो आं पास्टरखौसो जा गोजोननाय नुदों बिब्दि जानांगौ आरोना हाबाया ख्रिस्टियान हाबाया बयजोंबो मोजां मोनजानाय गनायनो हानाय इब्रि 13 बाला 4 सिरायाव बेखौनोथ' बुंदों दा हाबाया बयजोंबो मान होजानाय जाथों हाबाया बयजोंबो मान खालामजानाय जाथों होननानै बुंदों अब्लानासो बेयाव मानसिफोरनि आशीर्बाद आरो मानसिफोरनि नङाब्ला जायनिफ्राय मोनाब्ला जाथारा नङा न'खर बे इसोरनि आशीर्बाद जोंलाय माथो न' मोनसे बानायोब्लाबो बेयाव इसोरनि आशीर्बाद नांगौ होननानै गिर्जानि मानसिफोरखौ लिंनानै आर'ज खालामनानै जों बेखेवो अब्ला नोंसोरो हाबा जानायनि गेजेरजों मोनसे न'खर बानायनो नागिरदों बे न'खराव इसोरनि आशीर्बाद गैयाब्ला मोनसे न'खर बानायनो हागोन जानो दिनै जोङो जायफोरा हाबा जानो ओंखारदों हाबा जानो नागिरदों गुफुर गाननानै फैबाय मानसिफोरनि सिगाङाव जा दलर जिरायफैदों आं बेफोर लेथ्राखौ जेबो मोनथिथारा दैनाय बायदि आरो जोंबोथ' सानदों बे मोजाङैनो हाबा जादों होननानै नाथाय इसोराथ' नुदों इसोरा मोनथिगौ नों बेसे लेथ्रायै हाबा जादों इसोरा मोनथिगौ इसोरा आशीर्बाद होनो हागोन ने नोंनि हाबानि समाव नोंखौ इसोरनि आशीर्बाद गैयाब्ला बे न'खरा जोरगोन ने बे कारना मानो दानियालाय बिदि गारना खारलायसोदों होननानै जों सावरायदों जे बे गोसो थोफ्लेलायदोंब्लाबो मोजां मोनफ्लेलायदोंब्लाबो जों हाबा जानाय समाव इसोरा जोंनि हाबाखौ आशीर्बाद होनो हायाखै मानोना जों गोथारै हाबा जायाखै कार्डआवबो लिरदों हलि मेट्रिमनि हलि मेरिज गेटआवबो लिरदों गोथार जुलि खिन्थु बेसे गोथार जोंथ' मिथिया इसोरा मिथिगौ सिख्लाफोर इसोरनि आशीर्बाद जुदि नांगौब्ला नोंनि हाबा जानाय समाव हाबासिम गावखौ गोथारै लाखि जेब्ला इसोरा नोंनि हाबानि समाव नोंखौ आशीर्बाद होगोन नोंनि न'खरा जोरगोन नोंनि हौवाया नोंखौ गारनानै खारनाय नङा सासे गथ' होखांनानै सोरबा सिख्लाखौ आरो लाना खारनाय नङा इसोरनि आशीर्बाद मोनोब्ला लेथ्रायै हाबा जायोब्ला सेंग्राफोर इसोरा आशीर्बाद होआब्ला नोंनि न'खरा जोरा समायना मोनबो गबायलै होननानै सानदोंब्लाबो गाबोन सोरजोंबा खारगोन न'खर बायगोन न'खर बायनाय होनना बुङो बेखौ फेमिलि ब्रेकआप जाबाय होननानै बुङो फेमिलि ब्रेकिं न'खर बायनाय इसोरनि आशीर्बाद नांगौब्ला इसोरा जोंखौ जेरै गोथारै गोग्गोयै थानो होदों बे बाथ्रायाव जों गोथारै थानो नांगौ जों गोग्गोयै थानो नांगौ संसारनिफोरा बुंगोन इसोरनि बाथ्राखौ मोनथियोफोरा बुंगोन जाखायो दानिया नाथाय जों बुंनांगोन बेबायदि जाया हाबाया बयजोंबो मान होजानाय जानांगौ बयजोंबो गनाय जानाय जानांगौ आसोल आरो इसोरजों मान होजानाय इसोरनि आशीर्बाद मोननाय हाबाया जानो नांगौ हाबा जानायनि थांखियालाय माथो मोनसे न'खर बनायनाय आरो जोंनि
ख्रिस्टियान हाबानि थांखिया ख्रिस्टियान न'खर बानायनाय। ख्रिस्टियान हाबानि थांखिया ख्रिस्टियान न'खर बानायनाय। गोबां रोखोमनि हाबा दङ दिनै संसाराव। नों जायखिजाया हाबाखौनो जानो हायो, रावबो नोंखौ उख्रायनो हाया। कर्टआव थांनानै सानै साथाम मानसिजों लेखा लेखि खालामनानैबो हाबा जाबायनानै फैनो हायो, खरस गैया। बिदिबो हाबा जानो हायो। रायजोखौ लिंनानै जों हाबा जानोसै, जोंजों लोगोसे थानोसै होनना बुंबाबो रायजोआव बेखौ खालामना होनो हायो, सानै साथाम मानसिफोर लानानै। बिब्दिबो हाबा दङ। नाथाय ख्रिस्टियान हाबा जानायनि थांखिखौ मिथिगौ। ख्रिस्टियान हाबा जानायनि थांखिया जाबाय ख्रिस्टियान न'खर बानायनाय। न'खर होननानै बुङोब्ला सरासनस्रायै बिनि बुंफोरल'आ मा जायो? सासे हौवा मानसिया सासे हिनजाव मानसिजों हाबा जानानै जेराव गथ' गथाय खाङो बेखौनो न'खर होनना बुङो सरासनस्रायै। नाथाय ख्रिस्टियान न'खरनि बुंफोरल'आ नैबेबायदि: सासे ख्रिस्टियान सेंग्राया सासे ख्रिस्टियान सिख्लाजों ख्रिस्टियान हाबा जानानै ख्रिस्ट'नि आशीर्बादजों हाबा जानानै ख्रिस्ट'नि फोरोंनाय बायदि न'खर बानायनाय, गथ' गथाय खांनायखौनो ख्रिस्टियान न'खर होननानै बुङो। गोबां समाव जों ख्रिस्टियान हाबा जायो, नाथाय ख्रिस्टियान न'खर बानायनो हाया। इउ हेभ फेल्ड। नोंहा फेलें जाबाय। नों ख्रिस्टियान मानो हाबा जादोंमोन? गिर्जायाव मानो हाबा लादोंमोन? ख्रिस्टियान न'खर बानायनो थाखाय। नाथाय जेब्ला नोंनि न'खरा ख्रिस्टियानफोरनि बायदि जायाखिसै, ख्रिस्ट'नि फोरोंनाय बायदि जायाखिसै, नोंहा फेलें जाबाय नोंनि थांखिया। नों ख्रिस्टियान न'खर बानायनोब्ला, ख्रिस्टियान न'खर माखौ बुङो? जेराव ख्रिस्ट'नि फोरोंनाय थायो, जेराव ख्रिस्ट'आ गावनो थायो, बे न'खरखौ ख्रिस्टियान न'खर होननानै बुङो। न'खर बानायनायनि थांखिया न'खर सेफायनायनि नङा, न'खर बानायनाय। गोबाव सम नोंसोर मोजां मोनलायबाय जानो हागौ। हाबाया जास्ट स्टार्टिंसो न'खर बानायनायनि। बेयाव बाइबेला ओरैबायदि रोखा रोखा बुंदों, न'खरा माब्ला जागायजेननाय, हाबाया माब्ला जागायजेननाय। बुहुमाव गांसेबो बिजाब गैया जेराव बे बाथ्राखौ बुंनो रोङो। बुहुमनि गांसेबो धोरोम बिजाबा बे बाथ्राखौ बुंनो रोङा। मानसिया माब्ला हाबा जाजेननायमोन, मानो हाबा जाजेननायमोन, बेखौ बुहुमनि गांसेबो बिजाबा बुंनो रोङा। जोंनि बाइबेला बुंदों। हाबाया मानो जागायजेननाय, सोर जागायजेननाय, माबोरै जागायजेननाय, बेखौ बाइबेला जोंनो रोखा रोखायै बुंदों। जेब्ला जोङो जागायजेननायाव थाङो, जागायजेननाय नै बालाबाव जों थाङो। आं फरायनि 18निफ्राय फरायलांदों। आरो फोरबो इसोरा होनबाय, मानसिया हारसिङै थानाया गाहाम जानाय नङा, आङो बेखौ हेफाजाब होग्रा, बिजों गोरोबनाय सासे दागोन। अब्ला फोरबो इसोरा हाखौनो हाग्रानि जुनारफोर आरो आकाशनि दाउ मानिफोरखौ दादों, आरो बिसोरनि नामफोरखौ आदमा मा मा दोनगोन बेखौ मिथिनो थाखाय बियो बिसोरखौ आदमनियाव लाबोदों। आरो मोनफ्रोमबो प्राण गोनांनि नामखौ आदमा जेखौ मुंख'दों बिसोरनि नामा बेनो जादों। आदमा मोसौ मोसाफोर, आकाशनि दाउफोर, हाग्रानि जुनारफोर, बिसोर गासैनिबो नामखौ दोनदों। नाथाय आदमखौ हेफाजाब होनो बिजों गोरोबनाय सासेखौबो मोननो हायाखिसै। अब्ला फोरबो इसोरा आदमखौ बिमायनो उन्दुहोदों, आरो बियो उन्दुनायाव बिनि गंसे खामि हाराखौ बख'नानै बिनि जायगायाव मोदोमखौ सुफुंनानै होबाय। आरो फोरबो इसोरा आदमनिफ्राय बख'जानाय खामि हाराखौ सासे हिनजाव दानानै आदमनियाव लांदों। अब्ला आदमा होनदों, बेनो आंनि बेगेंनि बेगें आरो आंनि मोदोमनि मोदोम, बियो हौवाजों मुंख'जागोन, मानोना बिखौ हौवानिफ्राय दिहुननानै लानाय जादों। बेनिखायनो खोनासं 26आव, बिनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन, आरो बिसोरो सानैजों मोदोम मोनसे जागोन। हाबाया बिब्दि जागायजेनदोंमोन। मानिफ्राय जागायजेनदोंमोन? इसोरनि कल्पनानिफ्राय, इसोरनि साननायनिफ्राय हाबाया जागायजेनदों। माबोरैहाय? आदमखौ दाबाय, नाथाय बेजों गोरोबनाय, बेजों थाजाबनो, बेजों फेल'शिप लानो रावबो गैयैखाय इसोरा हावाखौ दादों। आदमखौ हारसिं नुनानै फेल'शिप होनो थाखाय। प्रथमा बे हाबा जानायनि बाइबेलनि बायदिबा कारना जाबाय फेल'शिप, फर फेल'शिप, लोगो लाज्लायनो थाखाय, लोगोसे थानो थाखाय हाबा जायो। हाबा जानायनि कारना लोगोसे थानायनि थाखाय, फर फेल'शिप। आदमा हारसिं, आदमजों लोगोआव थानो हिनजाव मानसि इसोरा दादों। हिनजावसो दादों दै। आदमा हारसिंखाय हौवाफोर सानैब्ला थिग जाथारगौमोन, नङा रे? बांसिन मोजां जागौमोन। हौवा दायाखै, हिनजाव दादों, हिनजाव। दिनै जोंनो बुहुमा जे गोदान मोन्थाय होदों, बे बाइबेलनि बायदि नङा। हौवाजों हौवा हाबा जानो हानाय मोन्थाय, बेखौनो माखासे ख्रिस्टियानफोरा गनायना लादों।
हिन्जावजों हिन्जाव हाबा जानो हानाय इभेन जोंनि इन्डिया बे मोन्थायखौ दिनै जोंनो होदों। हौवाजों हौवा बे हाबा नङा, बे बाइबेलनि बायदि हाबा नङा। सिगांनिफोराथ' जायाखिसै, नाथाय साबधान बिमा बिफाफोर, जोंनि गेजेराव बिब्दि ओंखारबोगोन जायफोरा हौवाजों हौवा गोसो थोलायो, हौवाजों हौवा मोजां मोनलायो, हौवाजों हौवा हाबा जानो नागिरो, हिन्जावजों हिन्जाव गोसो थोलायो, हिन्जावजों हिन्जाव हाबा जानो नागिरो।